बर' हारिनि गेजेराव हाथियार लानानै सिखाव खावग्रा आफाद ओंखारबाय नामा? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। गय बागान जिखुनु जाया मैगं थाइगं अमा दाउ बोरमा लानानै खस्थ' खालायनाय रां रुफाखौ जाय मानसिफ्रा उन सिगां भबिष्यतनि थाखाय खामायदों बेफोरखौ गाज्रि गोसो लानानै जायफोर आखायाव हाथियार लानानै दाखाथि हाबनाय सिखाव हाबनाय रां रुफा लुथिनाया मालाबा बर' हारिनि गेजेराव गनायथाव नङा। जोङो बै समाव जेब्ला एनडिएफबि आफादाव दंमोन बेबायदि समाव फिसा फिसौ सिखावफ्रा जेब्ला नुजाथिबोदोंमोन सोरनि थाखाय जोबस्रांबोखो जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैनि समाव जुदि फोरमायोबा हयथ' दानि जुगनि सेंग्रा सिख्ला दानि रायजो राजाफ्रा फोथायनो गोब्राब जानो हागौ। बै समाव जेब्ला एनडिएफबि आफाद थानाय समाव बर' हारिनि गेजेराव जिखुनु जाया माखासे जायफोर सानस'नो हायै जायफोर उन सिगां साननो रोङै बिथांमोना सिखाव महर लानानै बर' गामिफ्राव दाउ अमा खावनाय सोरनिबा थाखा फैसा लुथिनाय जों बेबायदि लोगो मोनबोदोंमोन। बेफोरो सोरनि थाखाय जोबस्रांबोदोंमोन? एनडिएफबि आफादनि थाखाय बिथांमोना जोबस्रांबोदोंमोन। नाथाय जों बुंनांगोन दिनैनि समाव जुदि एनडिएफबि आफादनि थाखाय बै सिखाव जिखुनु जाया जायफोर दाखाथि ग्रुप गें बिथांमोनहा सोरनि थाखाय जोबस्रांबोदोंमोन? एनडिएफबि आफादनि थाखाय जोबस्रांनो गोनां जादोंमोन। नाथाय बेबायदिखौ फोसाबबोनायाव एनडिएफबिआ सोरबा सिखावफोरनि जिउफोरखौ फोजोबलायनो गोनां जायाखैमोन। बिथांमोनखौ माखासे मेन्टेलि होनानै बिथांमोननि सायाव माखासे न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफाफोरनि न'आव थांनानै जेब्ला एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा सोरखौबा सिगि सिग' सोरखौबा गियान आखु जिखुनु जाया थांनानै थानायाव मानसिया सिखावनि माखासे गोसो जानानै सिखाव खावनाय बा फानि सोनो गोनां जादोंमोन। सोरखौबा बुजायनानै सोरखौबा न'खरनि बिदा फंबाय रायजोनि गेजेराव बिथांमोनखौ बुजायनानै चेन्ज खालायबोनो हादोंमोन। बेफोरखौ जों दिनै बुङोब्ला हयथ' दानि रायजो राजाफ्रा दानि सेंग्रा सिख्लाफ्रा हयथ' बिसास खालायनाय नङा। बेनिखायनो आं खावलायो जाय बिथांमोना आखायाव हाथियार लानानै सोरबा गुबुन हारियानो जा गावनि हारियानो जा जिखुनु जाया समाव माखासे खस्थ' खालायनाय थाखा फैसाखौ लुथिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो बेबायदि जाथायनि सायाव आं प्रमद बर'खौ खावलायो जेरै सिखारिफोरखौ 50,000 होनानै बिथांमोनखौ सारेन्डार खालामहोदोंमोन। बिटिआरनि सिङाव जेसेबां सोरबा बर'आनो जाथों सोरबा गुबुन हारियानो जाथों जिखुनु जाया बिथांमोननि दाखाथि ग्रुपखौ बा सिखाव ग्रुपखौ बिथांमोनखौ सारेन्डार खालायनानै एककालीन होनायनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे नटिस होनांगौ। बिथांमोनखौ खावलायनांगौ जेसेबां बिटिआरनि सिङाव सिखावफोर दं जेसेबां आखायाव हाथियार लानानै बिथांमोना सोरनिबा खस्थ' खालायनाय रां रुफाखौ लुथियो बिथांमोनखौ प्रमद बर'आ खावलायनानै बिथांमोनखौ सारेन्डार जाहोनानै सरकारनिफ्राय एककालीन बिथांमोननो मोनसे एलाउ खालायनांगौ। आरो जेसेबां सिखावफोर दं बिथांमोना मोजां आखु आरो सोलोंनाया मोजां। सोरबाफोर गारि गुरा सालायनो गोसो जायोबा सोरबा थाखा फैसा दांनो गोसो जायोबा बोरमा दाउ जिखुनु जाया माखासे आबाद मावनानै थाखा फैसा गारि गुराया लुथिनाय बेफोरखौ गारनानै दाउ अमा बोरमा फिनानै जिखुनु जाया बारि बागान खालायनानै जिखुनु जाया बेफार फालांगि मावनानै गारि गुराफोरखौ सालायनो गोसो जायोबा बोसोरसे खस्थ' खालायोबानो गारि गुरानि दामा फैयो। ओरैनो फालांगि मावनानै जुदि जिखुनु जाया समाव जुदि मोजां न'खर जायोबा थाखा फैसा जायोबा बयबो बाख्नायो। बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर आखायाव हाथियार लानानै सोरनिबा खस्थ' खालायनाय रां रुफाखौ लुथिग्रा बिथांमोनखौ आं खावलायो। लोगोसे आं प्रमद बर'खौबो खावलायो बिथांमोननि थाखाय जायफोर आखायाव हाथियार लानानै सिखाव दाखाथि ग्रुप बिथांमोनखौ मोनसे बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे एलाउ खालायनांगौ। बिथांमोनखौ सारेन्डार जाहोनानै सरकारनिफ्राय एककालीन जिखुनु जाया टाइमाव बिथांमोननो जेरै सिखारिफोरनि थाखाय मोनसे एककालीन होदोंमोन थिग बिथांमोनखौबो बेबायदि हाबाफारि लानानै बिथांमोनखौ बेबायदि सिखावनि लामानिफ्राय जानगाराव दोननांगौ। आरो जाय बिथांमोना बेबायदि बर' हारिनि गेजेराव सोरबाफोर खस्थ' खालायनाय रां रुफाखौ लुथिग्रा बिथांमोनखौ आं खावलायो बिथांमोना बेबायदि स्वभाबनिफ्राय जानगाराव थानांगौ। जिखुनु जाया समाव हारिखौ बदनाम खालायनाय सोरबा सासेया सिखाव खावनानै जुदि इनकाउन्टार खालाय जायोबा बर' हारिया बदनाम जायो। जिखुनु जाया समाव
जिखुनु जाया रायजोनि नोजोर, जिखुनु जाया समाजनि गेजेराव बा सरकारनि नोजोराव बेबायदि सिखाव खावनाय, दाखाथि मावनाय बेफोरो आखुआ मालाबाबो गनायथाव नङा। मानो होनोब्ला बै समाव जेब्ला एनडिएफबि आफाद थानाय समाव बेबायदिनो माखासे सिखाव गें जोनोम जादोंमोन। बेफोरो एनडिएफबि आफादनि थाखाय जोबस्रांबोनो गोनां जादों आरो बेबायदि माखासे सिखाव हान्जाया एनडिएफबिनि थाखाय जोबस्रांबोनो गोनां जादों। आरो दिनैनि समाव आं फोरमायो, सोरबाफोर जुदि वान्टेड जाखानाय मानसिखौ, सोरबा आबसुआनो जा, सोरबा गामिनि रायजो राजाफ्रा जाय बिथाङा जुदि वान्टेड, बिथांखौ पुलिसनि हेफाजाब लानानै बा रायजो राजाफोरनि हेफाजाब लानानै, आबसुनि हेफाजाब लानानै बिथांखौ आबसु आन्दालन बा एनडिएफबिनि आन्दालन, बेलटिनि आन्दालन बेबायदि समाव जायफोर गिदिर गिदिर सिखाव, गिदिर गिदिर माखासे दाखाथि ग्रुप बिथांमोनखौ माखासे जिउ फोजोबालासिनो बिथांमोनखौ सिखावनिफ्राय जानगार खालामनो हादोंमोन। बेफोरबायदि समखौ दिनैनि समाव सोरबा आबसुआनो जा, सोरबा समाजनि रायजो राजायानो जा, जिखुनु जाया समाव पुलिसनि हेफाजाब लानानै बिथांमोनखौ जिउ फोजोबालासिनो बिथांमोनखौ चेन्ज खालामनो हानायनि लामा दंना गैया। आरो लोगोसे जायफोर बे दाखाथि ग्रुप, सिखाव ग्रुपनि लामायाव आगान सुरनाय बिथांमोनाबो गावनि बिमा बिफा, गावनि गथ' गथाय, गावनि जाथि खुरमानि माखासे मान सन्मानखौ एसे बुजि। बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर बेबायदि लामायाव आगान सुरनानै जायफोर बिथांमोना बेबायदि सानबाय थाग्रा, बिनि जानगार था। आरो प्रमद बर'खौ आं खावलायो, बिटिआरनि सिङाव जेसेबां हाथियार लानानै सिखाव खावग्रा ग्रुप बिथांमोनखौ मोनसे थाबैनो एककालीन सारेन्डार जाहोनानै बिथांमोननो मोनसे माबा मोनसे बिजनेस मावनानै, जिखुनु जाया बेफार फालांगि मावनानै जानो हानाय बायदि मोनसे एककालीन होनो थाखाय बिथांमोनखौ मोनसे नटिस हो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं, बर' माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन आफादफोरनि खाथियाव आं आखाइ खबजोबनानै, आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा आं हाजासे आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। मानो थाखाय हाथियार लानानै सिखाव खावनाय, हाथियार लानानै सोरनिबा न'आव गाग्लोबनाय बेबायदिया जोंनि बर' समाजनि गेजेराव मालाबाबो गनायथाव नङा। आरो जाय बिथांमोना बेबायदि आगान सुरदों बेफोरनिफ्राय जानगार था। बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला बयनावबो आखाइ खबजोबनानै आं निमाहा बियो। बेखिनि भिडिअनि थाखाय आं गले गले निमाहा बिनानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।